खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 मे 2023 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नायजानोबो हागौ बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोजोन थासारिखौ मोननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बिदा फंबायनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफ्रा देबर नांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद आला खाला जागोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन जेरावबो जाफुंसारगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन समाजाव दिनै मान मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन
रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबु दिनै फैनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बबेबा हाबाफारियाव बाहागो लानोबो दिनै खाबु मोननोबो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजावबो दिनै लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ गुबुनजों बाख्नाय जानो हागौ समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ बहाबा दावबायनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ
गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान बांगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया फैफिननोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बेफार फालांगियाव दिनै मोजां। रांखावरियावबो मोजां मोनजायो। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।